जोङो मोनसे फोरमायनो सानदोंदि दा बे फोरमायनाया बेनो जोंनि हाथिसार ओनसोलाव जों माखासे लाइमोन सेंग्राफोरा मोनसे गोसोखांनानै जोङो मोनसे एसोसिएसन दानाय जादों। बे एसोसिएसनानो जाहैबाय दावहारु बैराथि एसोसिएसन आरो बे एसोसिएसनखौ जोङो दिनै मोनसे सिन्था धारना खालामनानै एबा जोङो माखासे बेखार सेंग्राफोरखौ दैदेनलांनो होननानै जोङो थांखि लानानै जोङो दिनै दादगारि एबा हाथिसार ओनसोलाव जेसेबां दङ जोङो अनाबर'खौ लायालाबानो जोङो गावनि जाथिनि एबा बर'नि गामिखौ लानानै जोङो टटेलथा 28था गामिजों जोङो रायलायलायनानै जों मोनसे एसोसिएसन खुलिनाय जादों। बे एसोसिएसननि जोंनो जोङो दिनै माखासे बेखार सेंग्राफोर जेरै आनकमप्लिट आनग्रेजुवेट बिथांमोना गोबां दिनै गोदाव सोराव जानानै दङ। बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो एबा जोङो दैदेनलांनो थाखाय जोङो नैबे एसोसिएसनखौ जों दानाय जादों। दा जोङो बे हिसाबै जोङो दिनै जोंनि जागायजेननाया जाहैबाय 31 थारिख 1 मार्च 2020निफ्राय जों बे एसोसिएसनखौ दानाय जादों। दिनै बे दानायनि ओंथिनि गेजेरजों जों दिनै गोबां खामानि मावनो जों दिनै आखायाव लादों। मानो होननानै बुङोब्ला जोङो 17 बोसोरावहाय बेबायदि मोनसे जुक्ति गैयि एबा खौसेथि गैयिनि जाहोनाव जोंनि गामि ओनसोलाव जेबायदि डेभेलप जानांगौमोन जेबायदि जोंहा जौगानांगौमोन बेबायदि जौगानाय जों नुवाखै। बे हिसाबैनो जों दिनै गासिबो सेंग्राफोरखौ लानानै जों दिनै बे जौगानायखौ नुहुरगोन होननानै एबा जों बानायलांगोन होननानै जों एसोसिएसनखौ जों दानाय जादों। दिनै जों मोनसे आसा खालामदों सरखारनाव निस्सय जोंनि बे दावहारु बैराथि एसोसिएसन 28था गामिजों दानायाव सरखारा जोंखौ मदद होगोन होननानै जों आसा खालामदों। आरो जों बेजों लोगोसे जोंहा दिनै गोबां मानसिफोरखौ दैदेनलांनांगौ। जोङो गोरिब गुन्द्राफोरखौ जोङो माब्रैबा जोङो सहाय होनो हागोन। जों सहाय होनोथ' जोंथ' हाखाया अब्लाबो जोङो सरखारनि सेराव थांनानै जों बै गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मोनसे आसनि बिनानै होनो होननानै जों दिनै गोबां सेंग्राफ्रा दिनै जोंजोंहाय जगदान होदों। आरो बे जोङो दिनै कमिटियाव दङ जोङो जाहैबाय जोङो दिनैसिमावहाय जों 122 जन जों मेम्बार दङ। दा जोङो मेम्बारा जोङो दिनै माखासे फैजोबनो हायाखै हरखाबनि माबायावहाय जों दा 11थायाव जों मिटिं लादोंमोन। दा जोंहा फैगासिनोबो दङ। बे फैनायनि गेजेरावनो दिनै जोङो एसेब्लाबो जोङो बे मिडियानि एबा चेनेलनि थ्रुयै जोङो दिनै प्रेस मिटखौ जों खालामनाय जादों। दा जोंनावहाय गोबां गोदोनिफ्राय ओरैबायदि दुखुनांथाव जोंनाव जादों दङ माने फरायनानै थाब्लाबो MA BA फरायनानै थाब्लाबो जोंनाव माखासे साख्रि बाख्रि गैया एबा जोंनि थांखि मावनाया जाहैबाय दा जोङो स्कुल जोङो स्टुडेन्ट लाइफफोरखौनो जोङो भबिसतनि थाखाय जोङो सानदों। माने जोङो दा दादगारिनिफ्राय लानानै एबा हाथिसारनिफ्राय लानानै 15 किल'मिटार जोङो सान्थिफुराव जोङो स्कुलाव हाबनांगौ गोनां जायो। दा नैबेखौ जोङो मोनसे नोजोर नायनानै एबा जोङो नोजोर बोनानै जों बेखौनो आसा जोङो मिजिं थिदों सरखारनिसिम। दा जोङो दादगारि हाथिसाराव ME स्कुलाथ' दंखायो जोंनाव दा प्रफेसन जाबाय। दा बिनि अनगायैबो दा जोंनो हाइ स्कुल नांगौ। जों बे एसोसिएसन थ्रुयै जिथु हाइ स्कुल मोनाब्ला दादगारियाव बा हाथिसाराव जों बेखौ सरखारनिसिम जोंनि एसोसिएसननि राइटिं प्लेटजों जों दैथायहरनो जोङो सानदों। दा बेनिखायनो जोंहा दा मावनांगौथ' गोबाङैनो दङ। दा जोङो लागासिनोबो दं मानसिखौ जों मोजां मानसिखौ जों दैदेनगासिनोबो दङ। आरो जोङो बिसोरखौ जोङो इयुननि फिउचाराव जोङो दैदेनलांगोनबो। आरो बिथांमोनानो जोंनि थाखाय गोरों गोरा जानानै जोंनि एसोसिएसन बे दावहारु बैराथि एसोसिएसनखौ दैदेनलांनांगौ। आरो जोंहा गोबांथार जोंहा दिनै बिबानगिरि दङ। दा नै बिबानगिरिफोराबो दिनै जोङो 3 टार्मसनि जोङो दोननाय जादों। जेरै जोङो नांगौ दिनै दावहारु बैराथि एसोसिएसननि गाहाय आफादगिरि आं थाबाय। दिनै लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंहा लुकास बसुमतारी थाबाय। बोसोनगिरि हिसाबै जोंहा गबिन्द बसुमतारी थाबाय। आरो केसियार जेनेरेल केसियार हिसाबै जोंहा कान्सा नार्जारी थाबाय। आरो जोंहा अर्गानाइजार सेक्रेटारि हिसाबै जों दासिमबो सायख'नाय जाथ'वाखै। मानो होनब्ला जोंहा एसे बावैसोनि समाव जों सिगां दादोंमोनब्लाबो माखासे खरब खनदा एबा इलेक्सननि बिसयआव जों गोबांथार माने नारा नाथाजों जानायलाय जोङो बे बुस्थुखौ जों दासिमाव थिग खालामना लानो हायाखै। खिन्थु जों दिनैनि गेजेराव जोङो अर्गानाइजार सेक्रेटारि पाब्लिसिटि सेक्रेटारि आरो मा जोंहा नांगौ बे बुस्थुखौ जों दिनै दानानै लागोन। आरो जोंनि मावलांनांगौनि थांखिखौ जों दिनैनिफ्राय आवगायजेनगोन। नोंथांमोननि ओनसोलाव आरो मा समयसाखौ सरखारनिफ्राय समाधान खालामजानो लुबैबावदों? जोंनाव दा
सरखारनिफ्राय जोङो बेखौनो लुगैदों जोंनि दावहारु बैहाटी एसोसिएसन हिसाबै जोंहा लामाया जोबोर गाज्रि दैज्लाङाव जोंनाव दै गैयाब्लाबो दैज्लांनि अखा हानायनि समावहाय जोंहा लामाया बेबायदिनो जोबोद गाज्रि जायो बेखौ जों समाधान खालामजानो लुगैदों आरो दैयाथ' जोंनाव सफैदों अब्लाबो दैया सफैब्लाबो जोंनाव थोजासे नङा जेन जाहाथे जेरै जोंनो नांगौ बायदि 24 आवार्स बा 24 घन्टा जोंनो दै जानायनि जोङो सरखारखौ मावजानो जों लुगैदों जोङो बेवहाय दिनै बरेल होनोब्ला बा मोनसे माबाखौ खुनोब्ला दांखलखौ खुनोब्ला दिनैहाय माखासे 15 किल'मिटार बा 2 किल'मिटार जोंनियाव गोजानाखौनो लायनांगौ जायो होमब्ला मालाबा समाव गोरिब गुन्द्रानि बिफाया दिनै हाजिरायाव थाङोब्ला फिसा उन्दै 12 बोसोरनि उन्दैफ्रा दिनै दै नारनानै लायनांगौ गोनां जायो दा आंनि खावलायनाया बेनो दि जोङो बै उन्दैफोरखौ जेन फरायनायाव जों इंगेज दोननानै दै लायनायाव जों जेन इंगेज दोननाङा जों बेखौहाय सरखारखौहाय माने सुफुंजानो जों लुगैदों आरो माबाफोर समस्या जोंनाव दा समस्या बेनो आं दहाय बावैनि सिगां बुंखाबाय जोंहा दा समस्या बेनो दा जोंनावहाय मोनसे स्कुलनि समस्या फोरोंगिरिनि समस्या दं जोंनियाव दा जोंनि 3 नং सनापुराव मोनसे गभर्नमेन्ट स्कुल दङ बेवहायबो जोंहा फोरोंगिरिनि समस्या दं जोंनाव फोरोंगिरिया जाहैबाय हेड मास्टारल' दङ बाखि जोंहा मास्टार जों टिचार मोननो हायाखै बेखौ दानि जेनाखि इउपिपिएलनि सरखार प्रमद बर' सार बिथांमोना बेखौ थाबैनो माने नायथिंनानै बा फैनानै जेन नायनानै जेन फोरोंगिरिफोरखौ जेन थाबैनो सेटिं खालामनानै एबा दैथायहरनो हायो आं बेखौनो खावलायो आरो मोनसेया जाहैबाय जोंनिया उन्दैफोर जेनेबा जोंहा एमइ स्कुल जोङो सिगांथ' क्लास 8मोन 7मोन 7निफ्राय 8आव थाङोमोन सान्थिफुराव दा 9निफ्राय जोङो हगार हरनो बिनिफ्राय दा खुब उसुबिदा जोंनि गारि भाराबो बारायबाय बिमा बिफा गैजायै दाथ' जेनेबा करबखन्डानि बा लकडाउननि गेजेराव गोबां मानसिया खामानि मावनो हायाखै दा जानो ना फिसानो माने गारि भारा हरनो बेफोरबायदि समस्या गोबां गोग्लैसोनानै दङ दा आंनि खावलायनाया बेनो सरखारनिसिम जेन सरखारा बेखौ थाबैनो नायबिजिरनानै एबा थाबैनो संदाननानै जेन बै फरायसा गथ'फोरनि थाखाय जेन क्लियार खालामनानै होनो हायो आरो जोंनि दिनै आङो बेखौनो खावलायनो लुगैबावदों एसोसिएसन थुरै माने सरखारा बै जोंनि गामिनि ओनसोलारि गामिनि स्टुडेन्टफोर जेनाखि थाङो रुनिकाटा सान्तिपुर तिनालि जों कासिक'ट्रा थाङो बिथांमोननि थाखाय गभर्नमेन्ट बास हरनोब्ला आङो मोजां जागोन होननानै आङो बे एसोसिएसननि प्रेसिडेन्ट हिसाबै आङो खावलायनाय थाबाय नोंथांमोननि ओनसोलाव नैबे बाजारखौ जों लकडाउन समनिफ्रायनो दिनैसिम बाजारा जायाखै माबायदि जेंनायाव गोलैदों नोंथांमोना दा जोङो बे बाजारनि थाखाय जों दासिमबो सावरायथ'नाय जायाखै जोङो जाहैबाय करबखन्डा जेब्लानाखि सोलिजेनदोंमोन बा लकडाउन सोलिजेनदोंमोन बे लकडाउननिफ्रायनो दा जोंहा गोबां गोग्लैसोनानै दं जोंनि बे बिस्थिबार बाजारल' जाग्रा नङा गुदलि बाजार जाग्रायाबो जोंनाव गोबां गोग्लैसोनानै दङ माखासे दिनैसिमावबो गभर्नमेन्टनि थ्रुयै बा सोरबा माबानि थ्रुयै फरेस्ट थ्रुयै दासिमावबो बे बुस्थुखौ नायबिजिराखै जोङो दिनै गोबां खस्थ' जानानै दङ जों मैगं थाइगंनि थाखाय एबा जोङो संख्रि फानलुनि थाखाय बा जोङो सि जोम गाननायनि थाखाय बा जोङो नांगौ रोखोम बायदिखौ जों बाजार गैयिनि थाखाय गोबांथार जोङो दुखुआव गोग्लैसोनानै दङ दा बेखायनो आङो सानो माने आरो जोङो सावरायदोंमोनबो दाख्लै माने बे बाजारखौ जेन थाबैनो दानि गोदान सरखार इउपिपिएलनि सरखारा जेन थाबैनो बे बाजारखौ सलिउसन खालामनानै बा सावरायलायनानै थाबैनो जेन खुलिना होयो आं बेखौ खावलायनाय थादों